सानाव सिदों हायांलाय सोरांस्लाब मोनै मोनासिम मालायनि खालाय दैखौन सुनाय गान खोन्दा हिजोम सुनाय सुवाहाय आं दिनैबा हले सान्दुङाव होनानै सुबाय होनानै गद्रेसाव सुना दोनगोनहाय आङो मा फाथा मोननोसै बिसोरलाय आंखौ ओइ नखराव मानसि दङ ना नुखाय नामा आंखौ सोरगोनि मोदायफोर बायदिसो मोनखो ना माखो आंखौलाय खुलुमबायलै मिस मेडाम फिसाजोसो जाखो नामा मेडामनि फिसाजो जानायब्ला हामगौमोनलै सोर नोंलाय आंलै गाला गालानि फिसा थारला बे न'आव दाहोना थानो फैदों औ साबा हगारहरदों औ मेडाम आंखौहाय बियो आंखौ सिनायाखै बिनि खोथिया मालिक जाना नायनोहाय माबायदि मोनो मा जाखो मेडाम आं गासैखौबो रोंगौ जेबो जायाखै थफ्लाफोरखौ बै खनाथिं दोननानै थां आंनो साहा फुदुंना लानानै फैथां किसोना बैथिं साहा औ फुदुंना होनो नामा रोंगौ मेडाम नाथाय आंनि खामानिया आथिं आखाइ नानायसोमोन आरो गुबुनसोमोन साहाखौना थुला थां दै गिलास लानानै फै जागोन मेडाम मोजां जिरायनि र' मेडामफोरा जिरायनाय बायदि जागोना जायाखैथाय फरा मोनबा नांथारलाहाय आंनो दैयानो दानि खामानिखौ मा होनदोंमोन गोराया मोदोम नानाय मेडाम दै नादों होनब्लालाय बोरै जालायखो बाथ्रायालाय हिन्जाव मानसिखौलाय माबोरै नानांगौ आंलाय दे दिनै नोङो बै बाथरुमाव थानाय जोमखौ सुहैग्रोदो आया सिख्लायालाय मा साइसनिलै आयु मानसियालाय बेमास दं ना मायो आंथ' थादोंबाय थाखो थांनि मेडाम नाथाय बाथरुमा माथिं मेगना नुवाखै मेगन खाना हनै नै बैथिं इसोरहाय मेडाम सारमोना थब सफैयाबा हामगौमोनहाय फैगौ जिगासेयाव बे न'खरावनो जोनोम जाफैनायबा हामगौमोनहाय मालिकनि मजायानो आलादाखा देलाय देलाय गासिबो न' सुलाखोन सोरबा गेस साइलेन्ट जाना दङ मादि जागोन आनैसो बुंदों अरबाबो अनजाया दानोसो थांगोन ओमफ्राय आइदेलै मेडाम फार्स्टनि एक्सिडेन्ट जाबाय सार सफैबाय अ गाला नों मा समाव सफैनाय ओइ सार आं बारा बावाखै मोनफैनाया नै आंनिया बिसिया बेनो सार अब्लालाय बैयो सोर जोंहानि रुवाथि हा अब्लालाय बैया आंखौ मालिक बायदिसो जि जोम सुनो होदो दै लायनो होदो नै आंहानो गांलायनानै सिङानो साबाय जाम्बा नोङो थगायजाबाय माथो होनबालाय गाला नोंनि खामानिया बे नङा थां दिनै मावथारदो जागोन दे मेडाम औ सोरगोफुरनि रानिया आंनि लाइनसो हामथारगोन मोजां न'आवनो मोनफैदों ओइ गाला गाला दै गिलाससे लाबो लांगौ माहाजोन न' दैया
गाला मोदोमखौ सिनानानै सर जागोन दे सार जाबाय मेम साहाब मोजां मोनदों ना साहाब मोजां मोनदों गाला नोंबो नाजानो नामा नङा आं नोंबायदि बेरामि नङा थां गाला देलायखौ साहा लाबोनो हो जागोन दे सार मोजांसो आनै बिदिब्ला दे ओंखायनोथ' नोंखौ न'खरनि बादै सानो आनैसो देलाय जों बाजाराव थांना फैनि दिनै सानदे नालाय आलासि फैयोनो हा न'आवथ' मा गैया जेबो गैखाला नै जा लाबोनो गोसो गासिखौबो लाबोजोबखादो खानसे मोना लाबोदोंमोन दोनथ'जोब्बाय जों गैयि समाव जाखोमानायानोल' जागोन दे गालानो साहा हैथां आनैसो जोंबो दुगैनानै बाजाराव थांनोसै